हाय लोगोफोर, मोजाङैनो दङ गासैबो नोंथांमोना। आं आसा फारियो नोंथांमोना मोजाङैनो दङ। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होदो जाहाथे आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। जुदि स्किप खामै नायलाङो होमबाना एसेबां बुजियाबो जानो हागौ। भिडिअआ एसे गोलाव जागोन, अब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, होमबाना गोरलैयैनो बुजिनो हागोन आरो सोलोंनो हागोन। आरो आं जिबायदि दिन्थिगोन नोंथांमोना फल' खालाम बा प्रेक्टिस खालाम, अब्लानो गोरलैयैनो नोंथांमोना सोलोंनो हागोन। अब्ला जों पेसमेकाराव हाबदिनि। जों पेसमेकाराव हाबनाय लोगो लोगो माखासे अपसन फैगोन। पेसमेकाराव फैबाय। पेसमेकाराव फैनाय लोगो लोगो जों माखासे टुल्सफोरखौ बाहायनायनि खान्थिनि सोमोन्दै जोङो खोन्थानो थाखाय जोङो निउ फाइल बानायना लानोसै। फाइलाव थांदो, निउ खालामदो। जुदि नोङो सर्टकाटै मारिनोब्ला कन्ट्रल एन थुना होबाबो निउ जागोन बियो। फैबाय, बिनि उनाव बिदि मोनसे अपसन फैगोन। बे अपसन फैनाय लोगो लोगो नोङो मा साइजआव बानायनो बेयाव दा फार्स्ट टाइम लेटार जाना दङ। लेटार लिगेल दङ, A4 दङ, A3 दङ, A5 दं, गोबां दं आरो बेयो जाबाय पेपारनि साइज, माबायदि साइजनि बानायो। जुदि मालाबा पेपारफोराबो बेलेग बेलेग जायो। जों बांसिन A4 आव बानायो, बांसिन जोंनिया बाहायजानाय जायो A4 आव। बेनिखायनो आङो A4 खौ लाबाय। जोङो टल लानो हायो, वेट लानो हायो, ओमफ्राय जोङो साइजखौ माबानो हायो, मिलायनो हायो। जोङो जेबो सोलायथ'वा बेयाव, बेखौ जों दा जेबो सोलायथ'वा बिदिनो दोनजायो। आङो अकेल' मारिबाय। दा नैबे बाउन्डारिखौ जोङो एसे फिसा खालामो। दा बे बाउन्डारिखौ एसे फिसा खालामनोब्ला जों दा मा खालामनांगोन होनबा, जोङो फाइलाव थांफिनदो। फाइलाव थांफिनना डकुमेन्टस टेबाव थांदो। बेयाव थांनानै जोङो नै फाइलखौ बे साइडनिखौ इनसाइड, आउटसाइड, ओमफ्राय टप, बटम, बेफोरखौ जोङो हिसाबखौ होनायाव, नाम्बारखौ थुनायाव जोङो 0.खौ लाथारनांगोन। मानो होनबा 0. थाथारनांगोन, होमबानासो जागोन। जुदि मालाबा होथारनांगौबा 1 पइन्टखौ होथारनांगोन आरो 1 होब्लाबो पइन्टखौ होथारनांगोन, बिदि आरो। जेरै आं दा 7 लाबाय, 7 इनसाइडखौबो 7 लाबाय, ओमफ्राय आउटसाइडखौबो 7 लाबाय, बटमखौबो 7 लाबाय, 0.7 लाबाय, बिनि उनाव टपखौबो 0.7 लाबाय। ओमफ्राय रिजुलेसनखौ नोङो 300खौनो दोनबाय। ओमफ्राय A4 आव होबाय। ओमफ्राय टल बा रटेट, बे A4 बिदिनो जागोन। ओमफ्राय आं अके खालामबाय। ओमफ्राय फिसा जाबाय, एसे फिसा जाबाय। जुदि जोङो आरो फिसा खालामबावनोबा जोङो 4 खालामनो हासिगोन। बेयावनो थांफिनदो, डकुमेन्ट्सआव थांदो। डकुमेन्ट्सआव थांनानै 4 खालामना होदो। जुदि नोङो पेजखौ एसे बारायबावनोबा, नोंनि पेपारनि साइजखौ एसे बारायबावनो 4 खालामबाय। 4 होदो, बेबो 4 अके खालामदो। दाना फिसा जाजोब्बाय बेयो सिना, बे बाउन्डारि, बे पेपारनि बाउन्डारि। ओमफ्राय बेयाव एसे गेप्स थागोन, एसे लांदाङै थागोन आरो प्रिन्ट खालामोबा मिथिगोन। होमबाना मोजांसिन जायो खामानिफोरखौ मावनो। बा बे जाबाय मोनसे। दानिया जुदि बे पेपारखौनो जोङो बेलथायनोब्ला जों मा खालामनांगोन? बेयावनो फाइलावनो थांफिननांगोन, डकुमेन्ट्सआव थांफिनदो, डकुमेन्ट सेटआव थांफिनदो, टलआव दं नालाय वेट खालामना होदो। वेट खालामना होबा पेपारनि साइजआ बेलथायबाय। दा बिदि जाबाय आरो। आं दा वेटआवनो दोननोसै, माने लेन्डस्केप आरो रटेट, लेन्डस्केप बे मोननैजों जायो। सिदा मोनसेया ओरैजाय उन्दुनाय बायदि बिदि खालामनो
जायो आरो बेखौ बानायबाय ओमफ्राय बिनि उनाव दानिया जोङो टेक्स्ट टुलखौ लादो टेक्स्ट टुलखौ लानानै जोङो राइट क्लिक खालामनानै बेखौ ओरै बोनानै लादो बेयाव माबा मोनसे लिरनो हाबाय नोंनि टेक्स्टनि स्टाइलखौ नोङो बानायनानै लानो हागोन मिनिमाम 18खौनो दोन बारा मोजांसिन जायो बे जाबाय ओमफ्राय जोङो लिरनानै लाबाय कालारखौबो होना लानो हायो ब्लु सियान ग्रीन मेगनेटिया बेफोरखौ रेड येल्ल' बेखौ होना लायोना आं ब्लुखौनो होना लानोसै दा ब्लुखौ होना लानाय लोगो लोगो बेयाव कालारा मोजां